आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने खुलुमबाय लोगोफोर, मैया दाख्लैनिफ्राय दावराव जाबाय थानाय गेमस्रि आरो लावदुमनि जोंनि बर'नि आर'नायाव मोनसे पदुम फुलनि सिम्बल होनायखौ लानानै गोबां मानसिया दावराव जादोंमोन। दा जास्ट नाव माने दासो बिथाङा लावदुम बिथाङा निमाहा बिबाय। दा गोबां मानसिया कमेन्ट खालामना बुंदों निमाहा बिनायजोंल' जाया, बेखौ मोनसे माबा खालामनांगौ, एक्सन लानांगौ, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। दा लावदुमा मा बाथ्रा बुंनानै निमाहा बिखो नोंथांमोना बे भिडिअ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। नोंथांमोना नायलांदो। गोबां दावराव जादोंमोन आरो बिथां लावदुमा बुंदों जे आंखौ लानानै बेफोरबायदि दावराव खालामबाय थानांला, आंनि मेसेज गेमस्रिखौ लानानै बेफोरबायदि दाय हमबाय थानांला, बे आंनिनो गोरोन्थि। बियो जास्ट मोनसे फट'खौ लानानै आर'नाइखौ लानानै स्टेटासल'सो होदोंमोन, बिनि जेबो गोरोन्थि गैया होननानै लावदुमा गावनि मेसेजनि थाखाय गावनो जयै निमाहा बिफादों आरोना। दा नोंथांमोना नायग्रोदो। ओमफ्राय सुखबिर बिथाङाबो मैयायै आङो मोनसे फट' होनाय नुदोंमोन। फट' माने बियो लिरनानै माने फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनाय नुदोंमोन। नोंथांमोना नै फार्स्टआवनो नायना ला बियो मा लिरदों। माने बियो रावजोंबो सुथुर गैया, आं रावजोंबो सुथुर गैया, नाथाय आर'नाइया जिबायदि दंमोन बेखौनो थानो होननानै बिथाङा मोनसे पस्ट खालामहरदोंमोन आरोना। मैयायै नोंथांमोना पस्टखौ नुखाबाय। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नोंथांमोना मा बुंखो बिथां लावदुमा नोंथांमोना नायग्रोना लादो फार्स्टआवनो। दे नायग्रो। गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन किन्तु आङो बेखौ जोंनि बिजेपिनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गाव स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। गिबियावनो नोंथां खुलुमबाय बयखौबो। आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा, बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो, थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो। दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिसनेल आर'नाइ, ट्रेडिसनेल जितु आर'नाइ, थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिथि बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों, स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल। आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव। मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो। किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो, मिथिबायना? आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर? हुइज लावदुम? दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ, हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों। थिग আছে, जोंखौ बर' ट्रेडिसनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो। खिन्थु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै
CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউডুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिसनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै BJPनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लाउडुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই BJP আমাৰ যিমান সকলো আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো BJP চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে BJP চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই BJPৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिसनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट इउ शुड हेभ टु एपलजि इमिडिएट नोङो एपलजि बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया इमिडिएट एपलजि बिनांगौ नोङो मनिन थेंक इउ अब्ला नोंथांमोना नुखाबाय दा लाउदुम ब्रादारा माने निमाहा बिबाय आरोना गेमस्रिनि बाथ्राखौबो लानानै निमाहा बिबाय माने स्टेटास मोनसे होदोंमोन नालाय गेमस्रि सिस्टारा दा बिथाङा बुंहरदों माने बेफोरबायदि दावराव खालामबाय थानांला ससियेल मिडियायाव होबाय थानांला होननानै दावरावथ' जाखागोन ब्रादार मानो होनबा मोनसे बर' हारिनि गोथार मोनसे माबाखौ जुदि माबाथि खालामोबा डाउनथि खालामबा दावरावथ' जाखागोन बियो बेथ' मोनसे फिसा फिनला बेफोर माबा बायदि नङा बेनिखायनो बुंदों गोरोन्थिखौ मावनायनि सिगां एसे सानग्रोना नायनाया मोजां दा बुजि मोनबाय दा गासिबो दावराव खालामनो नांला आंनि बायदिब्लाबो बिदिनो थादो माने गोरोन्थि मावबाय बे खेबाव आरो गोरोन्थि मावनांला बेफोरबायदि नङा होनबा ना लोगोफोर दा मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरोना अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय